खुलुमबाय बयनिसिमबो मोजां मोनाबिलि समाव नोंथांमोननिसिम मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि बाप्तिस्म मन्दिरावहा दानथामारि जुथुमा जायोमोन। 6 दानारि जुथुमा जानानै फैबाय। स' बे 6 दानारि जुथुमायाहा एडेनबारि बाप्तिस्म मन्दिरावनो फार्स्ट जाजेनदों। 6 दानारि जुथुमाया जानानै फैबाय। स' दायो अपेनिंआ जानानै फैबाय। दिनैहा मानसिफोरा बेकग्राउन्डआव नोंथाङा नुनो मोनदों। स' लैहोर लैहोर मानसिफोरा फैगासिनो दङ नै आरो ओरैजायबो दङ थांगासिनो मानसिफोरा लैहोर लैहोर फैगासिनो दङ। दायो जिबायदि जागोन प्रग्रामाहा 6 दानारि जुथुमा लोगो लाज्लायनाय बियोहा आम्बागाव पास्टरेटनि बे एडेनबारि बाप्तिस्ट चार्चआवहा जादों। स' होमबा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो माबायदि फै सोलिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो। खुंगा 180 6 दानारि दोखरानि लोगो लाज्लायनाय जुथुमानि हाबाफारि खुंनो थाखाय मोनसे मोजां इसोरखौ खुलुमनो न' बानायबाय। बेनिखायनो बिथांमोनखौ हामबाय होनदों। दानो बे समाव नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि दोखरानि सिङाव जेसेबांखिनि मण्डलिफोरनि इसोरखौ खुलुमनो मोजां मोनग्रा नोंथांमोना सफैबाय। साफ्रोमखौबो दोखरानि आफादगिरि जानानै आं नोंथांमोनखौ बरायदों आरो नोंथांमोननि गासै समाव इसोरा नोंथांमोन बयखौबो आशीर्बाद खालामथोंसै। मानगोनां जायगागिरि जायगानि आगुनि बुंगिरि बिथाङा आदाखौ गांसे आर'नाइजों बरायना लानायनि नेहाथारिनि गेजेरजों हामबायसै। बेखेवनाय हाबाफारिखौ बिथाङा दाया लानो हासिगोन। दानिफ्राय आरो दिनैनिफ्राय जाहानो बे जुथुमानि गासै हाबाफारि जोबजासिम इसोरा जोंखौ हेफाजाब खालामथोंसै। दायो नोंनि सेराव प्रार्थना खालामदों। बेयाव नांगौ बायदि आंजों लोगोसे बेयाव जेसेबां गसंनानै नोंनि बिसाय फिसाफोर दङ नोंनि बोरखौ सास्रिनानै साफ्रोमखौबो नों गोहोगोरा नों खालामदों। आरो जिउनि मुगावनो बे फिथाखौ हास'नानै जुथुमानि दरजाखौ बेखेवनाय जाबाय।
बर्तमान जोंना प्रेसिडेन्ट वर्शिपआ जोबनानै थांबाय दायोहा जोंना सोलिगोन माने वेलकाम डेन्स सोलिगोन बेनिफ्राय वेलकाम सं सोलिगोन आरोना ओमफ्राय गायग्राफोरा मेथाइ खनगिरिफोरा रेडि जागासिनो दङ आरो मोसाग्राफोराबो रेडि जानानै दङ दायो बेकलि माबा स्टुडेन्टनि थाखाय आर'ज सोलिगासिनो दङ प्रेसिडेन्ट वर्शिपनि उनावहा दायो वेलकाम सं वेलकाम डेन्स दङ ज' इन्टारेस्टिं जानानै थांगासिनो आरोना एडेनबारि बाप्टिस्ट मन्दिरनि सिख्लाफोराहा माबायदि मोसायो आरो लाइमोन सेंग्राफोराहा माबायदि प्रेसिडेन्ट वर्शिपखौ दैदेनो नोंथांमोना नायलांदो स' इन्टारेस्टिं जों भिडिअ थाबाय थानाय नोंथांमोना नायलांदो दिनै जोंनि बे आम्बागाव दख'रानि जिथु जुथुमा बे 26 तारिखनिफ्राय 27 बे अक्ट'बराव खुंनो थाखाय आनसलिकआ थि खालामबाय आरो बेबायदिनो जोंनि एडेनबारि बाप्टिस्ट मण्डलिया बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय जोङो बे समायाव नोंथांमोनखौ दोंसे मेथाइ आरो लोगोसे मोसानायनि गेजेरजों जोङो बरायनो हास्थायदों बिनि सिगाङावनो जोंनि एडेनबारि बाप्टिस्ट मण्डलिनि जानानै दिनै जाय बुंथिगिरि जोंनि गेजेराव फैदों बिथांखौ जोङो गांसे आर'नाइनि गेजेरजों जोङो बिथांखौ बरायनो नागिरदों जा आलासि बुंथिगिरिया दान्दिसे सम सिखारगोन दे जों बयबो आखाइ खबनो हागोन दे हामबायसै जों बे समायाव दोंसे मेथाइ आरो बिनि उनाव जोङो मोसानाय मोनसे लागोन आरो बिनि उनावनो जोङो जोंनि दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ जों एसेनो फोजोबनाय जागोन
थाथ'दो आंहाबो थांनांसिगोन सम जाबाय दे थांदो मामा मोजाङै फराय दुब्रि गांसोनि दरथिंसेनि Brother, new student. Jauh jiran. रानजिङो गोमोरलाङो समायना बारफुनाय बिबारनि समा नोंनि लाइमोन सोलेरा लहायो सिरिलाङो ओइ जोहोलावनो ओइ सिखोलानो ओइ जोहोलावनो ओइ सिखोलानो मावदां नों हानाय बादि गेले रंजा गोसो बादि मावदां नों हानाय बादि गेले रंजा गोसो बादि नाथाय गोसोखा नोंहा दङ सोरजिगिरि नाथाय गोसोखा नोंहा दङ सोरजिगिरि दुब्रि गांसोनि दरथिंसेनि होरबादि नोंनि लाइमोन सोलेरा रानजिङो गोमोरलाङो सिस्टार बे गस्लाया बेसेबां लानाय 5000 हेलौ मामा औ मामोन फैसा नांगौ जादोंमोन मानो मामा गस्ला बायनो बेसेबां 5000 नोंहालाय गस्लायानो दंखासै माथो है होमबाबो नांगौमोन आंनो र' मामा आं दायो बाबानो खोन्थागोन ना दंमोन ना थागोन मिथिना लानो नों लोगो नङा समा बारग'नो बै सायख्लुमनिफ्राय हेलौ मामा आंनो मबाइल गोदान नांगौमोन नोंहालाय फनानो दंखायो माथो बे गोजाम जाबाय बायख्रेबजोब्बाय आंनो गोदान नांगौमोन फैसायानो गैया माबोरै हरनो नाङा आङो मिथिया आंनो नांखागौ र' होमबा आं बाबाजों रायलायगोन समायना बारफुनाय बिबारनि समा नोंनि लाइमोन सोलेरा लहायो सिरिलाङो बाबा नों मानो जौ लोंबाय थायो हगार लाखिया आंनो बाइक नांगौ आंनो बाइक नांथारगौ माहामालै आंनो बाइक नांगौ आंनि गासिबो लोगोफोरा गासिबो दामि दामि बाइक लाजोब्बाय आंनो बाइक नांथारगौ माहामालै आंनो नांथारगौलै बाइक आंनो नांथारगौ नङाब्ला आं नोंखौनो बुगोनसैलै
Ayo bifa, hama baba hama. Ubri gangseni, torting seni herbadi, lemni laiman selera, ranjinge kemelange. Somaina barfuna, bibarni soma, lemni laiman selera, lohaye sirilange. Hello logo. Oh logo मामोन? मा खालामदों? दंलै ओरैनो न'आव. Today जोंनिया थांलायनोसै. बहा? बै थांबाय थाग्रायावनो. र' होमबा आं फैगासिनो. बाबा. मा जाखो मामा? आंनो फैसा नांगौ जादोंमोन. मानो? आं लोगोफोरजों पार्टियाव थांगौमोन. बेसेबां नांगौ? 3000. नै फैसाया. औ आरो गारि साबियालाय बहाथो दङ? नै टेबोलावनो दं. बाबा आं बाजाराव थांसै. दे बाबा थांदो. हेलौ प्रितम. औ हेलौ. मा खालामदोंलै? नै आं गिर्जायावसो थांनो ओंखारगासिनो दोङो.
थ' दिनै देवबारनि टाउनावनो थाबायनोसै दसे थांजायो होमबालाय थ' बाबा मा जाखो बाबा आं गिर्जायाव थांला टाउनाव थांसै दे बाबा फैसा नांगौमोन औ बिमा थौ जोंबो गिर्जायाव थांनोसै थौ बिफा जोंसो गिर्जायाव थांगोन ओमफ्राय जोंनि गथ'फोरा मालाय देनां बुजिब्ला थांगोन गावनो सोलायाब्ला गावनो बुजियाब्ला बोथोरा सोलायबाय हाब बिनानावमोन नोंसोर जौ लोंदों बेथ' मोजां बुस्थु नङा नोंसालाय मा दर खारनांजादों जोंथ' जोंनि फैसाजोंसो लोंदों नोंसिनि फैसाजों लोङाखैना फोथायनायनि थावा जोबलाङोब्ला अम्बासि हेलौ आमाय मा जाखो नोंसालाखौ सोरबा बाइक एक्सिडेन्ट खालामना गालांबाय मा आंनि फिसाज्लाखौ एक्सिडेन्ट खालामनानै गारलांबाय सोर बेलाय आंबो मिन्थिया आमाय आंबो लामा जाहैबाय हानायावसो नुदों दे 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 आं थांगासिनो र' आं एसे बोलो बारायनानै लाबावनि सोर बेयो लुदोंबोला नों जिउनि नबाला हामाया सरि आफा गाज्रि दामोन नोंनि लोंबाय थाग्रा जौखौ नुनानै आं थानो हायियाव दिनै लोंनाय जाबाय आरो लोंनानै आं लोगोफोरजों दिनै बाहेराव थाबायनो ओंखारबोदों अह आं दिनै मा खालामखो होमबाथ' आंनि गथ'आ आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै एक्सिडेन्ट जानो गोनां जाबाय हेलौ नों आनिसा बिफामोन दा औ नोंसाजा जौ लोंनायनि हमनानै दोनजादों मा बबेयाव जों गामियाव फैनानै फिसाजोखौ लांफै नोङो बाबु नानि बाइबेल फरायनाय सम जाबाय फैदो गुड मर्निं बाबा गुड मर्निं गुड मर्निं बाबा गुड मर्निं गुड मर्निं लामा नायबावदों बिदाबो नोंखौ अननायनि थौदो गिर्जानि सम जाबाय दाहा दं बिहा नोंनि जिउआन जायलांनाया थांखि दंमोन बिहा हेलौ सुगम सार हेलौ सार नोंथांना इन्टारभिउ होनाया रिजाल्टआ मोजां फैबाय हा नंगौ नामा सार नोंथाङा गाबोननिफ्राय जोंनि अफिसाव जइन जाफैनो हासिगोन हा बिदिब्ला दे सार गाबोननिफ्राय आं थांसिगोन थेंक इउ सार थेंक इउ मामा आंहा इन्टारभिउ होनाया रिजाल्टआ मोजां फैबाय मा नंगौना फिसा मा रा नोङो साख्रि मोनमारबाय औ बिनानाव आं मोनबाय हामबाय फिसा हामबाय जोङो दानो इसोरखौ हामबाय होनगोन दे जोङो बयबो आरज खालामनि गोसो फिनफिननायनि फोजाबावगोनसो ए आलासिफ्रा सफैबाय माथो जिराय जिराय बेयावनो जिराय दे जागोन फोजाबावगोनसो औ आलासि फैदों माथो थांनोनो ओंखारबाय आं जिरायथ' होमबा औ दे बाबा फैसा गैयामोन बाबा
आंहाबो बेल' दंसै जागोन बाबा जागोन बेखिनिबाबो जागोन मामा नानि थांसै आङो दे बाबा मोजाङै थांदो बाबा मोजाङै थायै थां आदा मोजाङै थांदो दे मोजाङै थांदो बाबु दे मोजाङै थांदो दे थाथ'दो बयबो दे मोजाङै थांदो मामा आङो ओंखाम संहैनोसै नोंसोरो रायलायबाय थाथ'दो दे फिसा दे होमबालाय जोंबो थांनोसै थाथ'दो दे होमबालाय मालाय बिसोरनि न'खरा इसोरखौ गिग्रा न'खरखाय दिनै गावनि बिमा बिफाखौ गोजोन होनो हादों बिफा समायना खालामो सुबुंनि गोसोआ
180 एडेनबारि बाप्टिस्ट मन्दिराव जादोंमोन आम्बागाव दखरानि sonmilonहा दिनै फैयै फैयै फाइनालि जोबनानै फैबाय प्रग्रामाहा दायो मानसिफोरा गिर्जानिफ्राय लाहार फाहार जादों गावबा गाव न'आव थांनो ओंखारगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नै बेसेबांखिनि बुरजा मानसिफोरा ओरैजाय देखायगासिनो नै फारि फारि गिर्जा प्रग्रामा जोब्बाय दायो ओंखारबोगासिनो ओरै बेसाना मानसिफोरा सिकिं जादोंमोन नै बिसोरमोना फट' लालायदों नै ओमफ्राय ओरैजाय नै गिर्जानिया ओरैमोन ओरैजाय ओंखारजोब्बाय मानसिफोरा नै सोरगिदिं मानसियानो मानसि स' होमबा आम्बागाव दखरानि पास्टरेटनिहा एडेनबारि बाप्टिस्ट मन्दिराव जानाय दिनैनि प्रग्रामाहा मैया हरनिफ्राय जादोंमोन दिनै सुनिबार मोनाबिलिनिफ्राय जादोंमोन ओमफ्राय दिनै रबिबार बेलासियावहा जोबनानै फैबाय दायो मानसिफोरा बयबो गावबा गाव न'आव थांनो थाखाय लाहार फाहार जागासिनो दङ ओंखारजोब्बाय ना गिर्जानिफ्राय माने गिर्जाया प्रग्रामा जोबनानै फैबाय दायो मानसिफोरा बेकग्राउन्डआवहा जाबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन बेनिफ्राय गावबा गाव दायो थांनायनि लाहार फाहार जागासिनो गावबा गाव गारि पार्किंआ जेरै दङ गारि पार्किंनि मानसिफोरा आगान सुरलांबाय गावबा गाव माने थांनायनि लांगोनायाव फैबाय स' नैबेनोमोन ना नै नोंथांमोना नायनो हागोन स' आम्बागाव पास्टरनि 6 दानारि जुथुमा दानथामारि जुथुमामोन नाथाय 6 दानारि जुथुमा जानानै फैबाय बोसोरावहा खननैल'सो जायोसै 6 दानारि जुथुमानि आम्बागाव पास्टरनि जुथुमाया बेबायदि प्रग्राम लानानै फैनाया दिनै जोबनानै फैबाय आरो बिसोरनोसै भिडिअआ जायफोरा भिडिअ मोजां मोनबाय लाइक खालामदों मोनसे कमेन्ट खालामहरदों माबायदि मोनदों आरो जायफोरा गोदाननि भिडिअ चेनेलाव अननानै मोनसे साबसक्राइब खालामनानै गालांदों स' दिनैनि प्रग्रामा बिसोरनोसै